Hello लोगोफोर फट'नि थांसै बे जाबाय स्कुला आं आगोलाव गोदो फरायनानै पास जालांनाय एलपि स्कुल आरोना जोंनि रौता स्टेशन खाथियावनो ससेल' थाबायना फैनांगौ आरो स्टेशननिफ्रायनो ओमफ्राय जोंहानि न'निफ्राय 1.5 किल'मिटारसो जायो आरो स' भट होनो लाइन पाथिगासिनो बिराद मानसिमोन आरो होना फैखांबाय जोंहा भट जोंहाथ' न'आव साथाम नालाय साथामनियाबो बेलेग बेलेग सासे रानबाय